350 तेरी आँखों में तुझसे माखौ बेखौ अबेनिफ्राय माइरं हमबावनांगौ अबाव थांनाय हाथायाव सिखा लायाबा जायालै हाजिरा फाइबर मोनबाथ' सानब्रैल' लागोन जोंनो दा बे थक्थाजोंलाय मा लुनो हानो जाया बेजों हा जाया बेजों माला माबा बेबायदिजों लुनाय जाया मारै बिद दोगोन बेयावलाय गोजौ गाहायसो जागोन गोजौ गाहायसो जायो हा अन्थायाबो फिसा फिसाथार बे जाया नैबियो जाया बेबायदिया मोजां नांथारगौ मा मा लाबोखो हाथायनिफ्राय नोंहा माथो हाजिरा मोनबाय थाखायो इसिनावनो जोंहासो मोनाखै दाबो बेसे मोनखानानैलाय आरोबाव माथो नांबावगौ नोंनिखौ लाबोगोन दानोलाय बहा हानो जोंहा एसबि बसुमतारी सौफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ब्रादार बुंदों हेलौ हेलौ कमेन्ट खालाम दे लाइक होआखैबा लाइक होदो मोनसेसो जोंहा एसबि बसुमतारीया लाइक होबाय दं दे ह नंगौ नामा खबर सबरा बोरै
लांलांसैलै थौथेयानो गैया सोरनिफ्राय लाबोखो गाबोखौबो जोंहा रिवा सेंटर हेलो भाई मेरा फोन उठाओ ना क्या हो गया दोस्त लोग कमेंट कीजिए एसबी बसुमतारी लाइक दान थैंक यू लाइक होनायनि थाखाय सानजौफुनि मा ओंख्रि संखो कमेंट करो कमेंट अबेनिखौ हानानै लाबोलायखो बै गाहायनि राबाय माथो कमेंट खेबसे खर' जाबाय मोनलागोलै माया औ हाथायाबो सान्दुं नांनायखौ गावलाबायथारो गाबोन मावहै मानसिनो ना फिसाजोखौबो सफैलायबावो कमेंट पटापटी कमेंट जो नया है मेरे चैनल को सपोर्ट करो रेसिप चैनल में बोला भाई प्लीज उठाओ ना मेरा कमेंट कीजिए कमेंट कमेंट प्लीज सपोर्ट मी प्लीज सपोर्ट कीजिए दोस्त लोग सपोर्ट कीजिए सपोर्ट रेवा सेंदार ही कमेंट कीजिए रेवा सेंदार दोस्त लोग
कमेंट कीजिए। रेवा सेंदर ने बुलाया, प्लीज मुझे फोन करो ना। बाद में फोन करेगा दोस्त। कमेंट कीजिए, प्लीज हेल्प मी। फटाफट कमेंट करो दोस्त लोग। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा, प्लीज कमेंट कीजिए। कमेंट कमेंट कमेंट। प्लीज कमेंट कीजिए। प्लीज कमेंट कीजिए, कमेंट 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 फटाफट सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा, प्लीज कमेंट कीजिए। प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। जो कमेंट कीजिए वो सपोर्ट मिलेगा। प्लीज कमेंट कीजिए, कमेंट कमेंट कमेंट। प्लीज कमेंट कीजिए, कमेंट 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 कमेंट। प्लीज सपोर्ट टू सपोर्ट, प्लीज कमेंट कीजिए। फटाफट कमेंट कीजिए, कमेंट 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 कमेंट। प्लीज कमेंट कीजिए, फटाफट कमेंट कीजिए। फटाफट कमेंट कीजिए प्लीज। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा, प्लीज कमेंट कीजिए। जो कमेंट करेगा वो सपोर्ट मिलेगा, प्लीज कमेंट कीजिए। सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा, प्लीज कमेंट कीजिए। फटाफट कमेंट कीजिए। कमेंट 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 फटाफट कमेंट कीजिए। जो सपोर्ट करेगा वो सपोर्ट मिलेगा, प्लीज कमेंट कीजिए। कमेंट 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 कमेंट। जो सपोर्ट करेगा वो सपोर्ट मिलेगा। जो सपोर्ट करेगा वो सपोर्ट मिलेगा। प्लीज़ कमेंट कीजिए, फटाफट कमेंट कीजिए, कमेंट कमेंट। जो सपोर्ट करेगा वो सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। जो सपोर्ट करेगा वो सपोर्ट मिलेगा, सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। प्लीज़ कमेंट कीजिए। सपोर्ट मी, सपोर्ट सपोर्ट। Trời, ô thằng Nam Phi cái lì người sinh ra. Chân nào? Berai hidung hun ba nोङो. न'आव थांसै नोङो? ए. mau sabun जोंहा एखे सालथाया बुंदों न'आव फैबाय नामा? औलै न'आव फैबाय, खामानियाव फैदों जोङो सालथे। न'आव थांफिनबाय? खामानियाव फैदोंमोन। न'आव थांबाय? कारेन्ट गैयिनिनो नै न'आव मावनोनो मोनासैलाय, खानानै दोनबाय। खाथियाव मावदोंलै, लायनानै गैयालाय नै। जारलासो ओरैसै। पुलिसाथ' माने नैबे वाटाराव मावदों होनदों खोमा लाइन। दाना आंहा नै ओरैनो जालि खानानै दंगासिनो बेखौ नेगासिनोसै। माला जागोनथाय, जायाबाथ' थाब दोननांसिगोनसो। गुस्थि गावजोब्बायलै माथो। औ दे दे।
कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ गाव सिला हरजोबदोलाय Hơi hay đấy आंनियासो खनले होनहैलायबाय नामा नोंनालाय आयदाय रवि सेंदर कमेंट कीजिए भाई लाइक दे दो लाइक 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 दे दो नोंनाव बे माबाया फैबाय थायो फेसबुकनिया फेसबुकआवनो जि बुरजा माबा दोनबाय फटाफट कमेंट कीजिए रवि सेंदर ने बोला भाई तू मेरा फोन क्यों नहीं उठा रहा है हम बिजी है भाई कमेंट कीजिए रवि सेंदर ने बोला भाई मैंने आपको फोन करता हूँ तो लगता क्यों करता हूँ तो लगता क्यों कमेंट कीजिए कमेंट बाद में फोन करेगा हाँ बाय कमेंट कीजिए कमेंट आप माय लांफैबाय नामालै कमेंट कीजिए सपोर्ट दोबारा बसक हेलो दोस्त हेलो हुस कमेंट कीजिए कमेंट कमेंट कीजिए कमेंट रविरेश ने बोला आपने क्या मुझे ब्लॉक कर रहा है नहीं कमेंट कीजिए कमेंट रवि सेंदर ने बोला तुम फोन बिजी कैसे जानता है बाद में फोन करेगा हाँ
कमेंट कीजिए, लाइक दे दो दोस्त। खर' सालायनो मोनला माखौ? ओंखाम मा जाबावगोन जाखोसै। कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ। फटाफट कमेंट कीजिए।
प्लीज सपोर्ट कीजिए। सपोर्ट करो दोस्त, कमेंट कीजिए। कमेंट कीजिए, कमेंट। सोर दङ कमेन्ट खालाम दे। हेलो दोस्त लोग, कमेंट कीजिए। कमेन्ट खालामदो दे सोर दङ। कमेन्ट खालामदो दे। रवि संदर ने बुलाया ही, कमेंट कीजिए दोस्त, कमेंट कीजिए, कमेंट। रवि संदर ने बुलाया भाई, मेरा कमेंट आता क्यों नहीं है? कमेंट आता क्यों नहीं है? कमेंट करते रहो दोस्त। माला फैबावगोन जाखोलै लाइनालाय। रवि संदर ने बोला है कितनी गंदी क्वालिटी है। लाइनबो गैला अटबो गैला। कितनी गंदी क्वालिटी है रहे हैं, देखा भी नहीं रहा क्यों? कमेंट कीजिए। बड'लेण्ड आर्मी रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आंनि भिडिअ नुजाफैनायनि थाखाय। हेलौ होननानै बुंहरदों आरो हेलौ ब्र', खबर सबरा बोरै? लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे मोनसेसो।
बड'लेण्ड आर्मि लोगो गैगोन ना गैया नायनि बार' थागोन गोलावा 12 थागोन ओमफ्राय मैद'आ कमेन्ट खालामदो दे कमेन्ट सोर सोर दङ कमेन्ट खालामाबा बोरै मिन्थिनो आंलाय कमेन्ट खालामबाय था दे लोगोफोर बड'लेण्ड आर्मि थांबाय नामा नोंलाय कमेन्ट खालामदो दे खबर सबरा बोरै जोंहा बड'लेण्ड आर्मिया बुंदों लाइक दान साब खालामबाय अह नंगौ नामा खबर सबरा बोरै मा ओंख्रि जानानै फैखो बड'लेण्ड आर्मि गामिया मा गामि होनोमोन नोंसिनिखौ बड'लेण्ड आर्मि खोन्थाहरदो दे सोर कमेन्ट खालामबाय थादोंमोन कमेन्टआनो श' जाफैयासै माथो जोंहा बड'लेण्ड आर्मिया बुंदों रुटिसो जादों अह नंगौ नामा बेलेगफ्राव खामानि मावहैयो नामा रावबो फैलानो माथो थांजोबबायसै नामा सोर सोर दङ कमेन्ट खालामहरदो मा जाबावगोनलै
मोनलायखो जाबो खागोन हालायनांगौमोन लायनानै गैया आरो ओरै खानोबो रदानो गैया रद बिहरनो समान थांनो नागिरदों नै बे फनबो हमा कमेन्ट रावबो खालामला माथो सम थांबाय थांगोन रडा सारिसुथा गैलाना ग्रोब ग्रोबसो जाबाय सारियाव फारसेथिंजाय गिदिरसिना फैलाय मेम खमखामोनबो ना फैलाय मेम धालाय नागिरनाय धालायनिबो लाइनबो गैया रड खाबुनिबो रडाबो गैला जालायनानै ओरैनो जिरायलायगासिनो दा लाइन नेनानैनो फरमाखौ दा नांगौना बेयावसो बानायगोन नैबे हारसिं एसे बोखोनानै बेखौ आरो फेदेरबावनांगौ एसे फेसेबनाय साइज खालामनानै माबानोसै बे सिङाव एसे गिदिर होनानै माने दिन्थिनाय जानांगोन आरो गाहायाव एसे धालायग्रोनोसै ओमफ्रायसो फेसेबनानै फरमाखौ जखा लानानै माबाजोबनोसै डाइरेक्ट गिदिर लांनो हाला बिराद मस्ला जागोन फ्लाइबोर्डखौ बुंहर फ्लाइबोर्डआ कमेंट फटाफटी कमेंट कीजिए सपोर्ट टू सपोर्ट मिलेगा कमेंट कीजिए कमेंट सारिसुथाया खमसिन खामोन नालाय सारिसुथाया बे सिङावबो होबाय माबाबाय ओमफ्राय आरो दा नै खाराबो खाबाय दा नै फारसेबो जोब्बाय रवि सेंटर ने बोला भाई मेरा कमेंट देखता जेनेबा तिनसुकिया माबा दङ नालाय देखा था क्यों नहीं देखता है भाई कमेंट कीजिए देखा था भाई बेबोथ' जायोथ' आरो फारसेखौ बानायनो माने फारसेखौ बानाया आन्दाज मोनखाबायानो दा फारसेथिंबो गिदिरा नांगौ ओमफ्राय आरो गोजौआवबो नांगौ गिदिरा जेनेबा दाख्लै बेसेबां लाबोदोंमोन दाख्लै खल मोनथाम एक कुइन्टेल गिदिरा एक कुइन्टेल बा बेखौ 1.5 कुइन्टेलानो नांगोन माबाजों दालिजों जाबजों ओमफ्राय फिसाया आरो 1 कुइन्टेल नांदेरबावगोन 1 कुइन्टेल माने माबा बै बक्स मोनसे नांगौ जोंहा जेके नार्जारि सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जोंहा आरबि हि होननानै बुंहरदों आरो हेलौ हेलौ खबर सबरा बोरै मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरदो दे फाटाफाटि कमेन्ट खालामहरदो दे एसे सोर माबा कमेन्ट हरबाय थादोंमोन माथो कमेन्टआनो श'आनो जाफैयासै
जोंहा जेके नार्जारिया बुंदों खबरा मोजां फुलकपि आलु खख्लिं लाब्रा बा गोथावआनो माथो गोथावआनो जेके ब्र लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे ब्र कमेन्ट खालामदो दे जोंहा जेके नार्जारि ब्लगा बुंदों लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय अबेनिमोनलाय नोङो जेके नार्जारि ब्लग मा जायगानिमोन खोन्थाहरदो दे रावबो फैलानो माथो जोंहा जेके नार्जारि ब्लगा बुंदों बियार आंनि एलबि आवबो फैनांगौ दे समखौनो मोनलायलायालै एगारथा जोंहा जेके नार्जारि ब्लगा बुंदों 11थायाव लाइभ होखांबाय आं नुखादोंमोन आङो ब्र हाबनाय जायासै आङो माने हाबहैनाय जायासै आङो डाइरेक्ट माबाबाय आङो एलबि होखाबाय आङो एखेनियाव दसे थाहैदोंमोन आङो जोंहा जेके नार्जारि ब्लगाव बुंदों आं मोनानि 8था पिएमआवबो हाबा होयो अह नंगौ नामा थांगोन दे थांगोन सापर्ट होलायबासो सापर्ट मोनफिनलायो माने थांगोन दे आङो थांगोन सिन्था खालामनो नाङा मोनानि 8था ना साननि 8थायाव होयो नोंलाय जोंहा जेके नार्जारि ब्लगाव बुंबावदों थांगोन दे थांगोन गामिखौ खोन्थालाय अबे गामिनि थांबायसो नामा जोंहा जेके नार्जारि ब्लगा बुंदों आं क'क्राझारनि क'क्राझार हल्टुनि अह क'क्राझारनिसो होनबा मोजाङानो
नों एलबिखौ खैथायाव होयो खोन्थाहरलाय फुंनि ना मोनानि जोंहा जेके नार्जारि ब्लगाव र' दे मा जालायखो माला लाइन फैबावगोन जाखो Nah, दानि ओरै हामना लाबोखाबाय आंलाय लाइनखौ फन हरलाय दिम्बरजोंसो बानायगासिनो दं दिम्बर बेयाव वाटारसाप्लाइ बैयाव मोजां दानदों मा मावदों फिटिं खालामदों ना मादोंसो होननाय खोनादोंलां जारलासोलै बिसोर दानो हाया फिटिं खालामदों नैबाव दानदों जेके नार्जारिया बुंदों फुंनि 11 AM मोनायाव 8टा PM होदों बिसोर कारेन्ट बानायनाय जायाखै दाबो सोलाबबा होयो आं सोलाबाबा बोखोना होआ होजोबनाय खेला कारेन्टखौ नंगौ नामा मोजाङानो दे बबाव थांनो ए फाथैलाय बिसिनिखौ सोना होबाय मिथिं जानानै हिनजावखौ गारलायना फाथैखौ बिसिबाय